खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव मिरु UPPL लाइमोन गांखंनि दैदेननायाव 15,000निबो बांसिन कार रेली लानाय हाबाफारिया जागायबाय आरो बे हाबाफारिया उदालगुरि सहरनि साखाथियाव थानाय नलबारि लांगोना एबा फिल्डनिफ्राय जागायनानै कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव खाग्राबारिसिम दावबायगोन। नंगौ बे समाव उदालगुरिनिफ्राय जागायनानै तामुलपुरनिफ्राय चिरांनिफ्राय बाक्सानिफ्राय कक्राझार गासै गं 15,000निबो बांसिन कारनि रेली हाबाफारि लादों UPPL राजखान्थि दोलोआ आरो बे कारनि रेली लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थियाव लाइमोन आरो UPPL नि दैदेनगिरिफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय बेबायदि थांखि लानाय जादों होननानै मिथिना मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि UPPL राजखान्थि दोलोनि गिदिरथार कारनि रेली आरो बे कार रेली लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय एबा कार रेलीखौ लादों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय एबा उदालगुरि सहरनि साखाथियाव थानाय नलबारि गेलेग्रा फोथारनिफ्राय लानानै कक्राझार बनरगाव खाग्राबारिसिम बे कारनि रेलीखौ लानाय जागोन आरो बेयाव मिथिनाय बायदिब्ला खमैबो 5,000 UPPL नि दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोन गं 15,000निबो बांसिन कारनि रेली हाबाफारियाव।